फोरबोनि लागै लामा थाम थिम खालामदो, बेनि लागै लामा सुरुखाफोरखौ फेंदो। मार्कुस 7:2 लानानै 45 सिरिसिम नोंथाङा फरायहै। बेवहाय बेबादि लिरजादों, जेसाया नाबिनि बिजाबाव बेबादि लिरनाय दं। इसोरा होनबाय, नोंसोरनि लागै लामा थाम थिम खालामनो आङो आंनि थान्दैखौ नोंनि सिगाङाव थिनहरगोन। सासे मानसिया मारुगोरान फोथारबारियाव बेबादि गाबज्रिदों, फोरबोनि लागै लामा थाम थिम खालामदो, बेनि लागै लामा सुरुखाफोरखौ फेंदो। बेनिखायनो ज'हना नुजाफैबाय आरो बियो मारुगोरान फोथारबारियाव बाप्तिस्मा होयो आरो बेबादिनो खोथाबायो, नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिननानै बाप्तिस्मा लादो, अब्ला इसोरा नोंसोरनि पापफोरखौ निमाहा होगोन। जुदाइनि गुबुन हादर आरो जेरुसालेम नोगोरनि गोबांथार मानसिफ्रा ज'हननि खोथाबायनायखौ खोनासंनो ओंखारलांबाय। बिसोरो गाव गावनि पापफोरखौ सिमान लाबाय आरो ज'हना जर्दान दैमायाव बिसोरखौ बाप्तिस्मा होबाय। ज'हना उट खोमोननि हि जान्जियाव बिगुरनि गामसा साखायोमोन। गुमागयं आरो हाग्रानि बेरे मोदै जानायमोन। सुबुंआरिनो बिनि रायथिनाया बेनो, आंनि उनाव जायआ फैगोन बियो आंनिख्रुइबो बोलोगोरासिन। आङो गंनानै बिनि फैथानि दुरुंखौबो खेवनो समाया। आङो नोंसोरखौ दैजोंसो बाप्तिस्मा होयो, नाथाय बियो नोंसोरखौ गोथार जिउजोंसो बाप्तिस्मा होगोन। बे समाव जिसुआ गालिलनि नाजारेथ नोगोरनिफ्राय थांनानै ज'हनजों जर्दान दैमायाव बाप्तिस्मा होजादों। जेब्ला जिसुआ जर्दान दैमानिफ्राय गाखाङो अब्ला बियो सोरगोखौ गेवनानै गोथार जिउजों फारेउ बादि गावनि सायाव फैनाय नुदों आरो सोरगोनिफ्राय बेबादि बुंनाय राव खोनादों, नोङो आंनि अनजाग्रा बिसा हौवा, नोंनियावनो आङो खुसि जायो। बे समावनो जिउआ जिसुखौ मारुगोरान फोथारबारियाव दैदेनलांदों। बियो 40 सान बेयाव थाहैदों आरो बे सानफोराव सैताना बिखौ आनजाद लादों। बेयाव हाग्रानि जुनारफोरबो दंमोन, नाथाय आरफआ फैनानै बिखौ हेफाजाब होदों। ज'हना जोबथेसालियाव जोबजानायनि उनाव जिसुआ गालिलायाव थांनानै इसोरनि गाहाम रादाबखौ खोथाबायदों। बियो बेबादि खोथाबायदों, फसंखानाय समा सफैबाय आरो इसोरनि रायजोआ खाथि जाबाय। गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो आरो गाहाम रादाबखौ फोथायदो। जिसुआ गालिल लैथो जिं जिं थाबायनाय समाव सिमन आरो बिनि फंबाय आन्द्रेसखौ जेजों ना सारनाय नुदों, मानोना बिसोरो ना हमग्रामोन। आरो जिसुआ बिसोरखौ लिंहरनानै होनदों, नोंसोरो आंजों फै, आङो नोंसोरखौ मानसि हमनो फोरोंगोन। बे समावनो बिसोरो जेखौ दोननानै जिसुजों लोगोसे थांफादों। जिसुआ ससे थांबावनानै जेबेदाइनि सानै फिसाज्ला जाकब आरो ज'हनखौ गावसोरनि न'आव जे रुटिबाय थानाय नुदों। आरो जिसुआ बिसोरखौ नुमारनो लेंहरदों आरो बिसोरबो बिफा जेबेदाइखौ लेंफोरजों लोगोसे न'आव गालांनानै जिसुजों थांफादों। जिसु आरो बिनि चेलाफ्रा काफारनाहुमाव थांनानै साबातनि सानाव खुलुमग्रा न'आव फोरोंहैनो हमबाय। बिनि फोरोंनायखौ खोनानानै सोमोनांबाय, मानोना बियो आयेनगुरुफोर बादि फोरोङालाबानो सासे एखथियार गोनां सुबुं बादि फोरोंदोंमोन। बे समावनो खुलुमग्रा न'आव सासे बादुवा जिउ हमजानाय मानसि फैनानै गाबज्रिखावनानै होनबाय, अ नाजारेथनि जिसु, नोङो जोंनियाव मा खालामनो फैदों? नोङो जोंखौ फोजोबस्रांनो फैबाय नामा? आङो मिथिगौ नों सोर, नों इसोरनिफ्राय फैनाय बे गोथारानो। जिसुआ बे जिउखौ बेबादि थोनबाय, सिरि था, नोङो बे मानसिनिफ्राय ओंखारलां। आरो बादुवा जिउआ मानसिखौ सिमब्रेनानै हज्रिख'नानै ओंखारलांबाय। आरो बेयाव थानाय मानसिफ्रा सोमोनांनानै गावजों गाव बेबादि सोंज्लायनो हमबाय, बे मा जाखो? बे मा गोदान फोरोंनाय बेलाय? बे मानसिहा बादुवा जिउफोरखौ हुकुम होनो हानाय एखथियार दङ आरो बिफोरो मानियो। जिसुनि बे मावनाया गालिल हादराव जेरावबो गोसारबाय।
खुलुमग्रा न'निफ्राय ओंखारमारनो जिसुआ जाकब आरो जहनखौ लानानै थोंजोङै सिमन आरो आन्द्रेसनि न'आव थांदों। बे समाव सिमननि बिखुनजोआ लोमजानायजों बिसनायाव उन्दुसोनानै दंमोन आरो जिसुआ जेब्लानो सौहैयो अब्लानो बिसोरो लोमजानायखौ खोथादों आरो जिसुआ थांनानै आखायाव हमनानै बोखांदों आरो लोमजानाया गानानै बियो आलासिफोरखौ दाव दाव खालामदों। सान हाबनायनि उनाव मोनाबिलियाव मानसिफ्रा गासै लोमजानाय आरो बुहुत हमजानायफोरखौ जिसुनियाव लांबाय आरो न'नि दरखंआव नोगोरनि मानसिफ्रा ज' जाहैबाय। जिसुआ बे मोनाबिलियाव बायदिसिना आनजाद लाजानाय गोबांथार मानसिफोरखौ सोखाबाय आरो बुहुत हमजानायफोरनिफ्राय गोबांथार बुहुतफोरखौ हुहुनबाय। बियो बुहुतफोरखौ मुंबो बुंनो होआखै, मानोना बियो सोर बिखौ बुहुतफ्रा मिथिखागौमोन। न'खानायसि नायसि सोराङा सायावनो जिसुआ सिखांनानै न'निफ्राय स्रिं-स्र' जायगायाव थांनानै आरज खालामबाय। नाय, सिमन आरो बिजों लोगोआव थानायफ्रा जिसुखौ नागिरबाय आरो बिखौ लोगो मोनहैनानै बिसोरो होनबाय, मानसिफ्रा साफ्रोमबो नोंखौ नागिरदों। नाथाय जिसुआ बुंफिनबाय, जोङो जे जायगानि सोरगिदिं थानाय गामिफोराव थांथारनांगोन, बिसोरनियावबो आं खोन्थाबायनांगौ, मानोना आङो बे खामानिनि थाखायनो फैदों। जिसुआ गालिल हादरनि जेरावबो गिदिंबायै खुलुमग्रा न'फोराव गाहाम रादाबफोरखौ खोन्थाबायबाय आरो बुहुतफोरखौ हुहुनबाय। सासे खुरिया रग जानाय मानसिया जिसुनियाव फैना गग्रबनानै बेबादि खावलायबाय, नोङो गोसो जायोब्ला आंखौ सोखानो हागौ। अननायजों जिसुनि गोसोआ गिलिबाय आरो गावनि आखाइखौ बिनि मोदोमाव दांमारनो होनबाय, आङो गोसो जायो, नोङो मोजां जा।